बुङो टम टम बबेबा जायगायाव बुङो टट बबेबा जायगायाव बुङो पिल पिल जायगा लाना जायगा बेलेग नाम होयो आरो दै ओमफ्राय इंलिसाव इ रिक्सा होननानै बुङो इ रिक्सा ओइ स्वाद अ महाराजा दा पिकनिकआव जों माजों थांनांगौ जाखो बे थमथमजों थांसै नामा पिकनिकआव हो माथो खालामनोब्रा उपाय नट फ्रियाव मोनबोनाय बुस्थुखायनो लानानै फैबायब्रा आङो गारि भारा लानांगौबा बास भारा लानांगौबा बेसेबां फैसा थांगोन फाथा मोनदों नामा नोंसोरो हो बोरैबा मानसिफ्रा खमखा बेनिखायनो थमथमखौनो लाना फैबायलां लासिंसिं थम लानानै पिकनिक जानो थांनाय थाङा आङो बयबो नुजोबलायनाय लासिंसिं ओइ हापांगालि लाजिबा खाजि गोमायो मिन्थिया नामा होमबाबो महाराजा थमथमजोंलाय बोरै थांनांगौ दे मालाय बयबो गारि गिदिर लानानै फैगोन पिकनिक जाग्रा जायगायाव जोंहा ओमफ्राय थमथमखौनो लानानै थांनोसै आरो दाद गियान गैयिफोर गियान होनि आं खोनासं जों मालाबाफोर ओंखाम उखैबाथाय ओंखाम गैयानो गरसेल' दंनो ओंखाम दोआव थेवबो जों बे ओंखाम गरसेखौनो जानानै थांना थानो गोनां थासारि जागोन मिथिबाय थिग बेबायदिनो थमथमखौबो फिसा गारि होननानै बाराद्राय दालाजि मिथिबाय फिसा बुस्थुफोराबो बिराद खामानियाव होयो मिथिबाय दे जाबाय गियाननि भान्दार दोनथ'दो बेफोरखौ नै बुंबा गियाननि भान्दारसो होननानै बुङो गियान होबाबो आच्छा महाराजा बेफोरखौ बाद हो नोंनो जों फैसाखौ होदों मैगं थाइगं बायनो गारि रिजार्भ खालामनो नों थमथमखौसो लाना फैबाय बाखि फैसाया बहा थांखो 1000 जाबाय नामालै हा सासे 1000 होनायावलाय बहा गारि गिदिर मोननोब्रा थोद बुरबक आंनो 10,000 होखादों माथो हारसिंनो 10,000 होदों नों हारसिंनो औ बेफोरखौ बाद हो दे महाराजा खोन्थालाय मायाव बाहायखो नों माबालाय माबा गजनी फिल्म नायनानै बावा ओंखाम जानानै बावफ्लांदोंलै आङो दे खोन्था बहा थाङो माखासे फैसाया बा डाइरेक्ट बुङा मानो आंखौ सिखाव सानदों नोंसोरो हा फैसा खावदों होननानै सानदों नङा होमबा नोंसोरो सानाखै नोंखौ जों महाराजा सिखाव होननानै सोंदोंसो मानो गारि लाबोआसै नोङो अ नारजि बुदाङानो 10,000 होबायबा 10,000 होबायबा जोंबो 1,000 होजोब्बाय ना नोंलाय माला 1,000 होआ नारजि बुदाङा आंनि बदल होनानै होदोंना 1,000 बेखौ बुंदों आरोहाय जाबाय हिसाब तिसाब खालामबाय थानांला दा मा खालामनो बुं बांद्राय लेट जायोबा माला ओंखाम संहैगोन माला बेरायहैगोन जोंलाय हा थमथमजोंबाबो थांनोसै थौदो दे नेला खालामबाय थानांला फैदो ओमफ्राय थमथमावलाय साबेसे मानसिनि जायगा जानो बेलाय माथो सानैसो थालांबावगोन लांफैफिनगोनब्रा बिसोरखौ पिकनिकआनो बिदि जाबाय ज' थांबाय ज' फैबाय आरो मा सासे थालांनाय सासे थांग्रोलायनाय है बिदिखौ सुखुवां साला आस्वाद बमरुआबो बहा थांना थाहैखोब्रा माथो गैयालै दाबो बोरै ओमफ्राय मैगं थाइगंआलाय बमरुआ लाबोगासिनो दं खोमा बमरुआनावसो दोनबोदों आङो मैगं थाइगंफोरखौ आयु बमरुसो नङा होनबाबो इयो होद सुवादा बमरु मारथ' आरो आयला मा लाबोखोलै बे नाखौ गल' गाला नायबाय थाखोब्रा आंखौलाय गाखोबाय दे हाब ट्रेक्टरखौलाय बहानिफ्राय मोनबोखो नोंलाय बमरुमा बमरुमानि खायदा बोरायजोंनो हायो नामाब्रा नोंसोरलाय फैदो गाखोफैदो नङाबा दा गोबाव जानानै थाङोब्ला बेरायनो मोननाय नङा जरा गोमानो मोननाय नङा फटक साफायनो मोननाय नङा नोंसोरो दे गाखोफैदो माबार माथो फैबावथौ ट्रेक्टरजों एसे साबसिन जाबावगोनसो दे अब्लालाय गाखोदो बयबो खेबसेनो ज' थांगानोसै ओमफ्राय आंनालाय थमथमा मा जानांगौ हा आं मा खालामगोन बे थमथमखौ बानानै लादोब्रा नोङो थमथमखौ खर'आव मालै नोंसाया नोंखौ खर'आवसो बायोमोन नामा बिखुङाव बायामोन नामा हो होमबा आइनाव कल खालामनानै सोंहरनि आङो आइया खर'आव बायोना बिखुङाव बायोमोनथाय थोद गोदाव सोराव दावराव जाबाय थायोलै पिकनिक जानो थांनायाबो थौ सिरि बयबो हेपि निउ इयारनि घन्टानि हेपि निउ इयारलै हेपि निउ इयार होननानैलाय माथो जेबो गोदान खुसि जेबो गोदान हेपि गैयाब्रा बे एखेयानो एखे बोथोराबो एखे सानाबो एखे सान्दुंआबो एखे अखाफ्राबो एखे हर सान गासिबो एखे जाजोबगोन खालि थारिख आरो केलेन्डाराल'सो सोलायगोन दा हा बेखौनो माखौबा मानसिफ्रा जि गोसो गुदुं जालाबायगोन हेपि निउ इयार गारिनिफ्राय जोख्लायदोहाय बेखौ जात बुंबाय थायो ओइ दुमफाव लोदो बुसाव दे रंजा मोसा थै लासिंसिं मोसायाबो रंजायाबो आं बे ट्रेक्टर सायाव थांनानै बयबो नुलायनाय लासिंसिंनो माखो लाजिनांगौ जाखोब्रा ट्रेक्टराव गाखोनो लाजियो नामालै लाजियोथ' आरो बयबो नुगोन जोंनि मोसानायखौ जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ लाजियोलै दे मेथाइ दाम Party on the roadside. Whiskey bottle. Joe bottle. Let's go, baby. Let's go, baby. Let's go, baby. मेथाइयाबो बेलेग मेथाइ गैबावला आरो माथो
जाजोबखायो बेफोरखौसो दामनांगौ दा गोदान बोसोराव ओइ अमा राजा मेथाइया चेन्ज खालाम आं दामाखैलै ओइ बमब्रासो दामदों खोमा जानो मोनबानो जाबाय लोंनो मोनबानो जाबायलै मेथाइ जियानो जाथों शाला सुवादफोरा बेसोरसो मोजां जायगाखौ आवग्रिगोरबाय मालै जेराव टपिराम बेयाव नोंसोरबो हा बे टपिरामखौ नागारनो हाला नामा नोंसोरलाय ओइ टपिराम नोंखौ होसोनानै फैयाखै जों जायगाया मोजां नालाय बेयाव फैदों जेब्लाबो आंनि उनाव थागोन नोंसोर मिथिबाय आं सिगाङाव खारगोन नोंसोर आंनि उनाव थागोन बारा बुंनो हालै जल्दि बानाव बैथिं नोंसोर बैथिं जोंनि खाथियाव नङा जोंहा जानो लोंनो जाबायानो बेयाव मालाय बिसोरनासो जानो जाबावबायनो जाबानो जाबाय आरोलै नोंसोरखौ सोरथो जानो होआखै जों जानायखौ दा नोंसोर सैमाफोरबायदि गल'ल' नायहरबालाय लाजियोना जोङो नंगौ नामाब्रा नोंस्रा जानो लोंनाया मोनबाय नामाब्रा मोनबायथ' आरो मा मोदोमनाय मोनाखै नामा मोनामसुनो थांनि आंबो आं दरसेल' साखि नायगोनलै टपिराम मा बुङो नोंलाय होद मा जाबावगोनलै बे सन्थलाजों जेराव जानाय लोंनाय नुयो बेयाव थांमारोलै मानसिया ओइ दस्ति फैलै फै मा मालाय जानाय लोंनाय बाहागो लानो ओंखारोब्रा लासिसिं थैगोन नोंजोंबो ओइ बमब्रा दस्ति सानसेबाबो जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ थेखानांगौ खादा अब्लाबो जोंनि बाहागोआव जानोबो मोना लोंनोबो मोना जोंनि जायगायाव थैनोबो मोना मिथिबाय मानो बिदि खालामोब्रा गोदान बोसोराव बिदि खालामो नामालै गोदान बोसोर गैया बे नामाल' गोदान बोसोर मिथिबाय ओरैनोल' गोदान बोसोर जेबो गोदान गैया बेनिखायनो चालति बानाव गावबागाव ग्रुपआव थां लाजि फोनांबायलै आंखौ जेबो नङा दे फैनानै दरसेसो जाफैबानो जाबाय हाराखौ जों एसेबां अन्थाइ बिखाबो नङा बांद्रायखौबा लाजियोलै फैफिनबाय आं नोंसोरनि ग्रुपआव सन्थला थां मैगंफोरा हाय थां जानाय लोंनायफ्रा रेडि खालामदो दे दुमफाव नोंसोरो मैगंखौ हाबाय थादो थोरसि लथाफोरखौ एसे सुना लायना फैनोसै जोङो माखासे जानाय लोंनायखौबो आरो एसे जगार खालामबावनि दे नोंसोर खामानिखौ मावहोलांदो मालाय जाबाय लोंबायलै इसोरासो हनै मालायनि पिकनिक जानायखौलाय मानोथो नाहरबाय थादों नोंलाय नाहरना मैगंफोरा हादो दे दे मेथाइफोरखौ जि गोसा गोसा दामनानै होलै गानफोरखौ खाथिनि मानसिफोरनि खोमानिफ्राय थै गनाय बायदि दे दामदो होमबा र' आं सुखा लायना फैनि आरो आलु दरनैसो दं बेखौबो लायना फैनि र' आङो नोंसोरो आंखौ लानानै आंनि मोदोमखौ लानानै बिदि मेथाइ दामदोंना हा टपिराम नोंखौलाय लानानैलाय मानो मेथाइ खनाव जाखो होमबालाय माथो लुदुर गेगे होननाय मेथाइ दामगासिनो आंखौसो लानानै मेथाइ दामदों दा नोंसोरलाय मालाय दुमफाव नोंल' लोगो मानसि नामालै हा गावनावल' देहायाव नाङोलै मा एसे असाइस गोसोनि मानसिफ्रा पिकनिक जाफैगोब्रा जोंनि खाथियावलाय गोदान बोसोर नालाय जेबो बुंला आङो मिन्थिखायो आं नोंसोरनि आखलखौ गावखौसो लानानै दामदों होनलाय बावथारोहाय आं बिसोरखौनो लानानै दामदोंलै बिसोरखौ खोनासंनो हायै दामखावबाय थागोन आङो दे जादो लोंदो दे ओमफ्राय आसलफोर बेनि नेक्स्ट भिडिअखौ गाबोन नुगोन गाबोन